गिबियाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय दाख्लै बावैसो सिगां जेनाखि दैखरगुरि बेप्टिस्ट मण्डलिया मोनसे गल्डेन जुबुलि खुंनानै थांबाय। दा बे जुबुलियाव माखासे भिडिअ रेकर्ड बानायनायफोरखौहाय नोंथांमोननोहाय शेयार बानायनो थाखाय मोनसे चेनेल खुलिनाय जाबाय। बे चेनेलनि मुङानो जाहैबाय सोरांनि डेम्प'। दा नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों गासैबो जानाय प्रग्रामनि सोमोन्दै नोंथांमोना गासैखौबो नुनो हागोन। आङो बे चेनेलनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना चेकआउट बानायना नायदो आरो बयबो साबस्क्राइब बानाय चेनेलखौ आरो सापर्ट बानाय। नोंथांमोना गाहायाव होनाय लिंकआवहाय थुनानै गोख्रै नायदो आरो बयबो सापर्ट बानायगोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो जाय नायदों बिथांमोना कमेन्ट हरनानै जाबाय राजु बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय नायदों होननानै मोनसेब्लाबो कमेन्ट हरथार गाइसमोन। आङो बेखौनो नोंसिनोहाय बे चेनेलखौ शेयार बानायनोहाय दिनैहाय गुसुं भिडिअ बानायनाय जाबाय। बेखिनियानो बुंनानै गोजोननाय थाबाय। बाय बाय।